बेथ' माने दिनै जिहेतु बिटिएडि जि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टखौ बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव बेखौ नोङो डिनाउन्स खालामनाय जाबाय अलरेडि बियो जि दफायाव बिटिएडिनि नामखौ सोलायनानै बिटिआर खालामनाय जागोन बेखौ अलरेडि इमप्लिमेन्ट खालामनाय जाबाय दा बेबायदिब्ला जिथु दिनैहाय आरोबाव बिटिसि एग्रिमेन्टनि 10 फेब्रुवारिखौ फालिनायनि जेबो ओंथि गैया होननानै आं सानो मानोना बिटिसिनि सिगां बिएसि सुक्ति जादोंमोन 20 फेब्रुवारियाव बिएसि सुक्तिखौबो जों फालिनांगौमोन बिदिबा बिएसि सुक्तिखौथ' दिनै जायफ्रा बिटिसिआव दंबाय थायो थांनाय 15 बोसोर 17 बोसोर सासन खालामबोबाय बिपिएफआ हाग्रामा मोदायनि दैदेननायाव बिथांमोनाथ' मालाबाबो फालियाखै जोंबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थाबोबाय जोंबोथ' रावबो फालिबोआखै दा बिदिब्ला सुक्तिखौ मोनसे डिसअनार खालामनाय जायो भारत सरकारनि आरो आसाम सरकार बिएलटिनि नाजानायाव जेनेबा मोनसे सुक्ति जादोंमोन दिनैथ' नोङो भारत सरकार आसाम सरकार आरो दिनै बर'फोरनि सोमावग्रा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाबो दंफायो बे मोनसे सुक्ति जाबाय दा गणतान्त्रिक बेबस्थायाव साफा साफा गणतान्त्रिक बेबस्थानिनो खुंथायाव थाबोनाय रिप्रेजेन्टेटिभ जानानै संबिधाननि दहाय लानानै समायखिरा लायो संबिधानखौ जोङो मानिनानै सोलिगोन संबिधाननि सिक्रेसिखौ जों लाखिनानै सोलिगोन होननानै फैनाय मानसिफोरा बोरैहाय आरोबाव संबिधानखौ संबिधाननि बेरेखायै बोरै बे सुक्तिखौ फालिनो हायो बियो जारिमिनाव थानो हागौ नाथाय बेखौ डे हिसाबै फालिनाया बे खुनु जुक्ति गैया बेयो संबिधाननि बेरेखा होननानै आं फोथायो